खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ। दिनैनि गाहाय रादाबाव दं फैगौ 7 अक्ट'बराव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दाफुंनाया मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों फोस्राव जानायनि लामायाव। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो एथबां थाबैनो कमिसन दागोन होननानै सानाखैमोन, बुंदों धीरेन बर'। आमथानि साखा बन्द'खौ बोखांनानै लाफिननो हान्थामेला मन्थ्रिया खावलायदों। थांनाय हराव बांग्रिं मावदों। दानिया आबुं रादाब। दाखालि 2 अक्ट'बर खालाराव धेमाजि जिल्ला इउबिपिअनि दैदेननायाव सिमोन सापरिनि बांमोखारि नब्लाङाव ओनसोल आरो गोबां दाब दाब जायगानि फोरोंगिरि, मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव मोनसे गुवार मेल खुंनाय जायो। धेमाजि जिल्ला इउबिपिनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिनि आफाद दैदेननायाव आरो बेनिनो नेहाथारि दीपांकर सरगियारिनि मेलनि थांखि बेखेवनायाव इउबिपिअनि गाहाय बिताम्बर ब्रह्मआ बुङो दि फैगौ 7 अक्ट'बर खालि आसाम सरकारा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दाफुंनायनि मोगथां महर मोननायखौ मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों फोसावनो हागौ। बिथां गाहाय बुंथिगिरि बिताम्बर ब्रह्मआ बिपिएफनि हाग्रामा महिलारि, चन्दन ब्रह्म, प्रमिला रानी ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनहा बिटिसिनि बायजोनि 21 जिल्लानि 10 लाख बर' सुबुंफोरनि थाखाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जाफुंसारनायनि थाखाय इउबिपिअखौ सिगांनि समफोराव सोमावसारनायनि बेलायाव हेफाजाब होबोबाय थासेयावबो गावसोरनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय थांनाय गोलोम बोथोरनि आसाम एसेम्ब्लियाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ खैसारि खालामनानै गादबनानै दोननानै जाफुंसार होयैनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों। बे सुबुं थुबुरमा मेलाव बाहागो लादोंमोन नेहाथारि सुक्रेश्वर गयारी, सोलोंथाइगिरि ललित चन्द्र बर', ब्रह्म धर्म समितिनि बोसोनगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्म, अल बड' गुदि फरायसालि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि नवीन चन्द्र सरगियारी आरो गोबां बेसेन गोसा बर' सुबुंफोरा। नाथाय मख'नो गोनांदि सरकार, इउबिपिनि दैदेनगिरि आरो राजखान्थि एबा राजखान्थि नङै गुबुन गुबुन गौथुमफोरनिफ्राय बे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दाफुंनायनि नेमखान्थिया माबादि जागोन एबा बिनि सिमाया माबादि माबेफोरखौ लानानै जागोन बेनि रोखा खौरांफोरखौ दासिमबो रावनिफ्रायबो मिथिनो मोननाय जायाखै। बावैसो सान सिगाङाव आसाम सरकारा बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरआव गामि सोसननाय आरो दानख'नायनि थाखाय मोनसे कमिसन दानानै होनायखौ साबजानाय मोनाखै बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि आरो आथिखालनि 22 नं कख्लाबारि बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि धीरेन बर'आ। आसाम सरकारा दानानै होनाय कमिसननि सायाव खुद्रिनानै धीरेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय एथबां थाबैनो कमिसन दागोन होननानै आं सानाखैमोन। आथिखालाव कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि समावनो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो एथबां मानि हाखु दाखु खालामनांगौनि गोनांथि गैयामोन। बबेखानि बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोसननायनि कमिसनाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा सोद्रोमा हिसाबै थानांगौमोन। नाथाय लिरनाय थासेयावबो सासेबो सोद्रोमाखौ सोसनाखै आरो आसाम सरकारा दानानै होनाय बे कमिसना बेसे गनायथाव आरो फोथायजाथाव बे बाथ्रायासो साननो गोनां जादों होनना धीरेन बर'आ दुखु मोननाय फोरमायदों। ओरैहाय आसाम सरकारजों दानानै होजानाय कमिसना बे समाव गामि दानख'नाय आरो सोसननायनि थाखाय नायबिजिरगासिनो दं। नाथाय बिटिसि बिसायख'थिनि थासारि सोलिगासिनो थानाय समाव बे कमिसनखौ दानानै होथ'नो नाङामोन। बे खामानिया गनायथाव नङा आरो बेयाव मोनसे राजखान्थियारि फान्दायनाय दं होननानैबो गोख्रों अजद होदों धीरेन बर'आ। अल आसाम मटर ट्रान्सपर्ट एस'सिएशन सुंद'यै आमथेआ थुंगेनाय गैयै साखा बन्द' खालामनानै सरकारनि हेंथायै सोमावसारनो फोसावनायखौ बोखांना लाफिननो थाखाय खावलायहरदों आसामनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया। मख'नो गोनांदि आथिखालनि कर'ना भाइरास अलखदनि माखासे नेमखान्थि मानिनायजों लोगोसे थावनि बेसेन बांनायखौ नोजोर होनानै गारि भारा बारायनाय आरो माखासे दाबिफोरखौ लानानै आमथेआ फैगौ समबारनिफ्राय आसाम नाङैनो थुंगेनाय गैयै साखा बन्द' फोसावदोंमोन। नाथाय आमथेआ बेबायदि थुंगेनाय गैयै सोमावसारनायनि फोसावनायनि उनावनो हान्थामेला मन्थ्रिया आमथानि बन्द' फोसावनायखौ बोखांना लाफिननो खावलायहरदों आरो फैगौ 6 अक्ट'बर मंगलबारखालि आमथानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे खानापारानि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव मोनसे सावरायमेल थि खालामदों। आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलाव थांनाय हराव बांग्रिं मावदों। थांनाय हरनि 9:07 रिंगायाव बे बांग्रिंआ मावदों। रिक्टार स्केलाव 4.0 गोख्रैथिजों आसामाव बांग्रिं मावलांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी नोगोरनिफ्राय सोनाबहा 44 किल'मिटारसो ओनसोलाव थानाय हरनि बांग्रिंआ मिरु लादोंमोन। बबेखानि आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि बे बांग्रिंनि गोहोम गोग्लैब्लाबो जेबो रोखोमनि खहा जानायनि बागै खौरां मोननाय जायाखै। दानिया बोथोरनि खौरां।
गाबोन समबार खालिनो बड'लेण्डनि बोथोर भारतनि बोथोर बिगियानखुनि सुलुं बादियै गाबोन समबार 5 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय ओरैबायदि। क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समावबो अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा एसे गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा एसे गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनिबो जाथावना दं। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो सान्दुं दुंनोबो हागौ आरो बोथोरा एसे गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।